Hello guys, this is Prakash Nazari नोंथांमोना नायदों बियाम सेटआप चेनेल जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय। रायजोफोर जोंनि बर' हारिनि गोबां मानसिफ्रा गोमानानै दङ दासिमबो बिसोरखौ मोननो हायाखै आरो बैसोरनि न'खरनि मानसिफ्रा गोबां दुखु फोरमायहरगासिनो दं। आं नोंथांमोननि सिगाङावहाय फारि-फारियै नोंथांमोननि मददजों बैसोर सुबुंखौ नागिरनो सानो। 2019 मायथाइयाव नयन मेसआ गोमादों बिनि सोमोन्दै जों बाथ्राखौ सावरायगोन बाट आं बिनि सिगां बे बाथ्राखौ बुंनो सानदों। बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेला जेब्ला सोरजिजादोंमोन अब्ला बिनि सिगांनो गोबां मानसिफ्रा गोमाखानानै दंमोन जायनि जाहोनाव बिथांमोना दा जोंनि चेनेलखौ नुनानै फारि-फारि भिडिअ बानायनो हरो जाहाथे मोनफिनगोन मोनसे आसा लानानै मोनफिनगोन दां बेफोरबायदि मोनसे आसा लानानै जाय बिसोरनि आसाखौ आं सिफायनो साना लोगोफोर। दा आं बाथ्राखौ बुंनो सानो सोरबाफोर जुदि गावनि न'खौ गारनानै खारदोंब्ला जुदि गोथाङै दङब्ला प्लिज गाव-गावनि न'खराव कल खालामनानै फोरमायहर आं ओरैबायदि दं जाहाथे नोंनि न'खरनि मानसिफ्रा गाबा। स' दिनै नयन मेसआ 2019 मायथाइयाव बिथाङा अक्ट'बर दाननि 2019 मायथाइयाव बिथाङा केरेलायाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन गावनि न'खरनि डेभेलपमेन्टनि थाखाय गथ' गथायफोरखौ फरायनायाव मदद खालामनो थाखाय हिन्जावखौ नायनो थाखाय न' बां लुनो थाखाय। स' बिसोरनि न'खरा गोबां हालोदा गोबां गाज्रि फोरमायहरदों आंनो आरो बिसोरनि न'नि सावगारिखौ नोंथांमोन आं देखायनो। बेनो फिसाला देरसिननि मुङा जाबाय रन्जन मेस आरो बेनि हिन्जाव आरो नैबेयो जाबाय माया मेस आरो बिनि गेजेराव बहागि मेस। बिथांमोननि न'खराव सानै फिसाजो दङ आरो सासे फिसाज्ला। बेवहाय फिसाजो उन्दैया गैया फिसाजो देरसिन दङ बेनो जाबाय बहागि मेस। दा बिथाङा केरेलायाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन 2019 मायथाइनि अक्ट'बर दानाव नाथाय बिथाङा हावड़ा स्टेशनावनो जानाय लोंनाय बेसाद बायनो होननानै ओंखारनाय समावनो बिथाङा ट्रेनाव गाखोस्लाबनो हायासै गावजों थांफानाय लोगोफोरजों बिथाङा गाखोहैफानो हायासै जाग्रा लोंग्रा बेसाद बायनायावनो बिथांनि आखायाव मबाइल गैयामोन आरो बिनि गेजेराव बिथाङा थालांबाय। दा बिथाङा बबे जायगायाव दङ रावबो बेखौ मिन्थिया बिनि न'खरनि मानसिफ्राबो मिन्थिया आरो न' फारसेबो दासिमबो फैफिनाखै जायनि जाहोनाव दा बिसोरो आंखौ फोसावनो हरदों। दिनै आं नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों रिक्वेस्ट खालामो खुलुमहरो प्लिज नोंथांमोना जुदि बे नयन मेसखौ नुदोंब्ला अन्नानै खोन्थाहर नैबे गथ' गथायखौ एसे मदद खालाम नैबे मादैखौ एसे मदद खालाम नुनानै खोन्थाहर जाहाथे आरो नयन मेस आदैया जुदि नुदोंब्ला बे भिडिअखौ प्लिज अन्नानै नैबे गाहाय स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालाम आरो नोंथाङा आंनावबो कल खालामनो हागोन। आंनि नाम्बार जाबाय 7740039057 प्लिज नोंनि न'खराव गोबां खैफोद सोरजिगासिनो दं आरो बे कर'ना भाइरास सिजनावथ' गोबां बांद्रायनिफ्राय बारासिनबाव नोंथाङानो मिथिखायो नोंथांनि न'खरनि हालोदा माबायदि दा नोंथाङा बोरै जुदि गोथाङै दङब्ला बोरै बावगारनानै थानो हाखो। नंगौ थारैनो बे बाथ्राया सैथो बिथांनियाव मबाइल गैयामोन। स' आं बिनिखायनो रिक्वेस्ट खालामो गासिबो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ खामानि मावनो थांनायनि सिगां मोनसे मबाइल बायना ला फिसाब्लाबो जाहाथे नोंथाङा जुदि लोगोफोरजों थांफानो जुदि गोमायोब्ला बा ट्रेना खारग'फ्लाङोब्ला अब्ला जाहाथे नोंथांमोना न'खराव कल खालामनानै कन्टेक्ट खालामनानै जुदि फैनो रोङाब्ला सोरबा सासे सुबुङा थांनानै लायफिननो हायो। स' लोगोफोर नयन मेसआ बेसिकेलि सनितपुर डिस्ट्रिक्टनि फुब राङागारा होनना बुंदों गामिखौ फुब राङागारा। स' बिथाङा सनितपुर डिस्ट्रिक्टनि जुदि नोंथांमोना बे मानसिखौ नुमारोब्ला प्लिज खोन्थाहरबानो जाबाय आंनोबो खोन्थाहरनो हागोन आरो गाहायाव स्क्रिनाव होनाय नाम्बारावबो खोन्थाहरनो हागोन। बिथांनि मुङानो जाबाय नयन मेस आरो बिथांनि न'खराव गोबां गाज्रि थासारियाव दं गाज्रि हालोदाव दं दासान्दि। स' नोंथांमोना जुदि नुयोब्ला नोंथांमोननिफ्राय आसा थायो जुदि नुयोब्ला खोन्थाहरगोन होननानै जुदि आदै नयन मेसआ जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज नोंथाङा न'आव कल खालामहर आरो नोंथाङा आंनोबो कल खालामनो हागोन। स' थेंक इउ स' माच गाइस खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो मोनसे आसा। नोंथांमोना बर' रावाव गोबां इन्टारेस्टिं फेक्सनि भिडिअ नायनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि गाहायनि डिसक्रिपसन बक्सआव होनाय जादों।